পরিচালনা করার জন্য আমরা সিদ্ধান্ত নিব, কারণ এখানে এলোমেলো অবস্থায় রয়েছে। তীব্রমাত্রা দলের পক্ষ থেকে যদি আমরা 9 জন হামবাই আং তিনি বেলাকে টংথকজাক তিনি 9 হাল আশ্রামবাড়ি টিডিএডিসি কনস্টিটুয়েন্সিनि आश्रामबाड़ी विलेज कमिटीनि 169 फेमिलिनि 516 भोटार बीजेपी 23 CPIM पार्टी आखारै सिनि तिप्रामथ फाइसब पाइका आं दिनै बायथां बबाग्रानि खरकसा सेंक्रागुंगै ते म 9 हालाल आश्रामबाड़िनि MDC गै आं तिन ब्रंनो लामसगो बेलायके हामबाय आं दिनै ब्रंनो माने बेलायके खाथुं खाजा तामनिखाय थानाय जे सिनि टीडीएडीसी इलेक्शन म बिसिओ खूब कम भोट मांखा तिप्रामथा तिनि यागलो तिनि जे फैमिली फाइका नि फैमिली यागलो फाइनाल विलेज कमिटीनि जे इलेक्शन संखा खायो म आश्रामबाड़ी बिसिओ जों आनकन्टेस्टेड जोंरो कप्लायनाय हिनै तिनि आंखा खायो आबन बागै जे फाइनाल रंनो बेलाय के हामबाय मारिखा म जरो तंसानि न बरक याप्रि सेमानि बागै बरक बुजिखा बरक बाय कक साइ साइमाखा बीजेपी पार्टी खाइबो बरक सावो कोनो लाभ करिखा CPIM हाइ पार्टी खाइबो कोनो लाभ करिखा कारण हंकाय 2021 बो म आश्रामबाड़ी हालिओ तिप्रामथा कप्लायंगो 2023 बो तिप्रामथा कप्लायंगो हाइ न हाइ 2026 बो तिप्रामथा न कप्लायंखा आमो हिनै बरक बुजिखा जे जों बीजेपी CPIM पार्टी ओ तंगै कोनो लाभ करिखा हिनै सावो आबन बागै बरक तिनि सिनि बोबाग्रानि थानसानि मारिओ ते तिप्रामथरा बदल फाइहा पाइका आबन बागै बेलायखे हामबाय मारिओ बेलायखे लामसगो तिप्रामथनि पक्ष थेके तिप्रामथनि इंगै ते आं साकबाय थानि इंगै जे फाइनाल रंनो आं बेलायखे हामजागै बनो लामसगो गायते आनि लगी तंगो सिनि खवाय जुनाल डेभलपमेन्ट कमिटिनि चेयारमैन सिनि बरम गनां आता बिसु सिनि खवाय TWF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सिनि बरम गनां जों मैडम बिनामाला ते सिनि म आमसायो जे तिनिनि जे जॉइनिंग सभा जे खलायजांमनि आबो केबया सिनि बरम गनां सिनि मामा अजित बिनि तुइदुलमानि बिसिंतुइनो दिनि म जॉइनिंग सभांखा आबन बगै बनबो बेलायके हामबाय मारिओ ते आबनो साना मुसुंगो ताबुगो जे टीडीएडीसी एरिया ओ तंगै जे कुबुनि पार्टी बदल खाइ तंनाय रक आं बं थानि कन्यानि मुसुंगो नरक साइमानो सिनि टीडीएडीसी एरिया ओ जों तामनि बगै फाइट खालायलाय तं तामनि बगै चबा खालायलाय तं आबो ओ चबानि खरां तिसाइ माने एकमात्र फां गाय तिप्रामथा बदलनो नेशनल पार्टी हाइ पार्टी ओ तंगै जों कुन दिनो सिनि एडीसी एरिया डेभलपमेन्ट खायनान बगै जों कक साइमिया आबन बगै ताक बसिनि थानसान मारिओ फायाखो सिनि तिप्रामथा बदल फायाखो आं बंनो कन्यानि मुसुंगो जरा ताक बुतंखो फाइदि जों पालबाग साखाय सिनि एडीसी एरियानि जे मानथाय जे सिनि तिप्रासानि मानथाय आबनो पालखाय सालायै दाक्तिनो तुबलायनाय नै आं कक साननि मुसुंगो आसुक साइनो जतन हामबाय खुलुमबाय।